बेरायगासिनो सकि सकि पिकनिक स्पट बयबो नुगोन सकि पिकनिक स्पट नायबाय जुबिन गार्ड मानगोनां बिथांनि सावगारियाव गाय दंफैयो मानसिया बानायगासिनो लाइ बारा दोनखोमा ओरै मन्दिर दं नै नोंसोर हौवाफ्रा लानानै थांदों नोंदां मन्दिरावहाय थांला गोजौआव गाखोबाय थायालै भिउआ मोजां नुहुरोब्रा गोजाननिफ्राय ओरै थाङोबा फुरा गाहायाव नों मानिफोराव दं नै गाखोआ दाय गाखोगोन गाखोआ थ' दा गाखोगोन दा गाखोआखैनो नै थांग्रोबाय